25 जून 2021 की शाम को खोवाई अम्पुरा के बाजार में रैली हुई। वजह थी ग्रेटर ट्रिपल लाइन पास होने वाला है। बुबागरा प्रद्योत एमडीसी और ईएमसीईएम को धन्यवाद देने के विषय में अब ये प्रश्न, क्या ये बिल स्वीकार किया जाएगा सरकार से जो बीजेपी और आईपीएफटी की संबंध में है, जो सरकार त्रिपुरा को चलाता है। इस रैली में त्रिपुरा के लोकल लोगों ने हिस्सा लिया, जो कि स्टूडेंट्स, टीचर, कर्मचारी और अम्पुरा के बाजार में व्यवसाय करने वाले लोग हैं। एडिसे हापांगो गोबांमा बसरमबै तै कुबनि गोबांमा बदल रक तंगै थांका बरनि अ हानि बागै जातनि बागै हने कुनु समयो अबाहायकाय दाबि दावारक सानै पास रक खायाको आउन बागै जों विशेष करा जोंनि महाराजा न जों बेलाय बेलायका हामबाय मारिवो जाय जोंनि एडिसे हापांनो जों बेलाय हामबायरिवो बुबाग्राके जों तिनि अर जत तंथगै तिनि सालजा ताबुगले जोंनि एडिसि हापां जेहेतु काउन्सिल दिनै जोंनि गेटा ट्रिपुलेन बिल पास खायदिका जों आपनो दाबि नारनाय स्टेट गभर्नमेन्ट बो अति सत्तर जिनमो गेटा ट्रिपुलेन दाबि बिल पास मा खायनाय आबोनि दिल्ली गभर्नमेन्ट बो जिनमो एडिसि नि जे गेटा ट्रिपुलेन जों सानमानो दादि दादि खाय जोंनि एडिसि चालु खायनाय बगै जत जोंनि त्रिपुरा हापांनि जत मिलुयै जों अबन बागै तेव आन्दोलन कतर खायलायनाय।